रामपुरा बाजारो ऐसा जॉइनिंग प्रोग्राम ते प्रामो खाओ बीजेपी ते आईपीएफ की बदल या करे अनेक फैमिली तिनी ते प्रामो खाओ जॉइन खालायबायगा एबं बरो बो पॉइंट तिनी ते प्रामो खाओ फाइना नां दफानी जे केसे केरें ओ जुंगाल थेके मुख तंगनानी लामा बरक एकमात्र थानसा बुबाग्रानी जे थानसानी मारी आरो नुगु हयছে बिनि बागै बरक कोनो दाबिया कोनो नग माननानी चाकरी माननानी नो डिमांड एकटानो बरं नाहारमु थानसानी मारिनी लामनि बिसिंति हिमबै ग्रेटर टिप्रालेन माननानी आ इमांगो तिनि फाइ बरक लामजाक सकबायगा एबा फाइगा जों बरनो लामजाक सकनान बागै दंगो जोंनि बरम गोनां एम मोजां सुहेल देबबर्मा बरम गोनां एमडीसी मोजां रवीन्द्र देबबर्मा महिला नेत्री स्वप्ना देबबर्मा सह चीनी अरनि लोकाल जत आदंग चीनी अर उपस्थित दंग एवं फाइनाय चीनी ताकुक बिकुत संग जों खाबाय खुबबाय चीनी लामजाक सगायचे हामबाय।